दासो सिखारदों नै मोखां सुवाखै दसे बडि खालामसै बडि खालामनानै एसे गोजानाव थांनांगौ नालाय दिनैहाय मोखां सुवाबाथाय बोरैबा जायो मोखां सुवाबा नै मोखांफ्रानो सोरबा जाजोबो बडि खालामसै दसे ओमफ्राय मोखां सुनोसै दाबो सालायहैया नै बिथांनि गारिखौनो इमान 7था जालायलायबाय दाबो सालायहैया बबाव फानहैगोन नों हो माया आंनावहाय बबाव फानहैगोन नों आलांगे बुधबार कारेन्टबो गैयि कारेन्ट गैयाबाथाय बाखायोलां दैयावसो थांसै आं दैयावसो सुहैसै आङो नै दा दैयाव दुगैनो नागिरदों बिफाङा नै लोगोफोर बेनो गुग्रा बिफाङा माने बहाबा थांनांगौ दं माने कारेन्ट गैयालाय कारेन्ट गैयाबाथाय आं बिराद बाखायो आरोना नै दैयावसो एसे दुगैसै मोखां सुनोसै माने मोखां सुवाबा हाथाय मानजियाबा थानो सुवा आरोना आं खाब्रै खाथि मोनजोबो आरो दाबसे जायगायाव थांनांगौ ना ओंखायनो आं फुङाव हांसो दुगैखायो आरो दैया बेनो आरोना गाग्राया माने रानजोब्बाय इमाननो रानजोब्बाथाय बिदिनो जायो आरोना बावनो सुनोसै आं एसे मोजां खेब फट' वालाव फट' केमेरा खेबलाय नोंना रोंखाया गथ'आ जेबो रोंखाया माबासो खेबो एकदम ओरै खायलें खुयलें खेबो मा जानांगौ जोंलाय मोननै क्लिप बानायना होदों नैबे वालनि बैयाव आरो एगजाम केमेरामेन गैया नालाय बे औवाखौ नांथारगोनसो नै नै इमान जाथायला थिं बेराफ्रा ओरै थंनो थिं बेरा होजोबनानै थिङा नै लांदां फांदां नुहुरजोबो नै न'खौहाय इमान थिं गैयाबा बेरा गैयाबा जाखाया नालाय न'आनो खोनाबाय सासोनो मोनसिगोन दुगैनो मोनसिगोन आरोना जि सुनांगौ दं गोबांनो दा लोगोफोर बारियाखायनो जायाखै साइजाम इमान बेबायदि जायाखै आरो न'आव बारलाबायाबा माथो उफाय माने न'आव ब्लग बानायबाय थानोसै माने ब्लग बानायग्रा नालाय माथो न'आवनो बिदिनो माखासे इन्टारेस्ट ब्लग बानायबाय थानोसै बिदिनो न'आवबो बारलाबायगोन बडिबो खालामगोन बिदिनो गोजानावबो भिडिअ खालामहैगोन आरो बेबायदि खालामबाय थागोन खिन्थु नोंथांमोना कमेन्ट हर माबायदि भिडिअ बानायनांगौ माबायदि मानांगौ बेसो ओंखाम उखैनाया जालायलांला फुंनि ब्रेकफास्ट जानोसै मा ओंख्रि होनदों हो बिन्जा बिना ना हो बिन्जा बिनो टाइमखौ लगायबा जायोमोन सबायजोंबासो नै सेवबायदां आंथ' जायालै आंहा बिन्दिजोंसो जाग्रोसै माबायावनो गुफुं फैजोब्बायलै आंनि जिआव